खुलुमबाय बयखौबो जोंनि रेजेपि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आं माने दिनै एसे खुसिबो ओमफ्राय एसे दुखुबो मोनबाय आरो मानो होनोबा जोंनि दिनै 4 इयार्स कमप्लिट जाबाय जोंनि हाबाया ओमफ्राय दा जोङो एनिभार्सारिनि एसेबो पार्टिबो होनो मोनासै देग्लाय आरो हानाय नंला मानो होनोब्ला सरकारिनि ओंखाम जानाय नालाय हासबेन्डआ न'आव गैया बियो गुबुनावसो दंहैयो ओमफ्राय दिनै जोङो ज' थानो ज' लोगो मोनलायासै ओंखायनो माने पार्टि सार्टि जेबो खालामनाय जानाय नंला थेवबो आं एसे साखि सावना दोननायदों गसाइनि मुङाव जिहेथु जोङो गसाइखौनो सयथि सबाइ खेरा लानानै जोङो हाबा जादों जुलि जादों नालाय बाथौ हाबा जोंनि हाबाया दा बेखौ गोसोखांनानै आं माने दिनै एसे साखि सावनानै दोननो नायबाय आरो आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय बिदि जेबो एक्सट्रा भिडिअ गैया आंनाव दिनै माने एसे दङ ओमफ्राय एसे खुसिबो दङ माने दिनैनि साना बै समाव एसे खुसिनि सानमोन बेखौ गोसोखांबा माने जोबोर खुसि मोनो ओमफ्राय दिनै हासबेन्डआ माने आंजों लोगोआव गैया ओंखायनो आं माने एसे दुखुबो मोनो आरो बेसोरा बिथांखौ जोबोर मिस खालामदों आङो बिथाङाबो आंखौ मिस खालामदों मानो होनोब्ला गासैबो बोसोरावनो माने जोङो ज'खौनो लोगो मोनलायबाय थायोमोन ओमफ्राय देग्लायनि बोसोरा एसे आलादा जाबाय माने लोगो मोनलायासै थेवबो जेरावखि थाया मानो आंनि हासबेन्डखौबो जाहाथे गसाइया मोजाङै लाखियो दिनैनि दिनाव जों लोगो मोनलायाबाबो आं बेखौनो आरज खालामसै गसाइनाव मानसिया माबे समनिफ्राय मा दे सफैयो गोसोखांब्ला जि बोरै मोनो माने बै समाव जोङो हाबा जायै समाव जों माबायदि अबस्थायाव दंमोन ओमफ्राय दा जों माबायदियाव थायो माने गोसोखांबा आयु आसुरित जाथावना मानसिनि जिबना दाथ' नै फिसाजो मोनलायलांबाय नालाय माने थांनाय बोसोरावबो बिदिनो बांद्राय मोजां पार्टि सार्टि खालामनाय जायासै जोङो थेवबो एसे खालामदों मानो होनोब्ला जेब्ला लोगोआव सासे बारहिदेरबाय जोंहा उन्दै मोनबाय फिसाजो मोनबाय नालाय ओमफ्राय फिसाजोनि थाखाय सम होनायावनो माने थांनाय बोसोरावबो जोंनि थाखाय माने समखौनो होनो बांद्राय हायासै आरो हासबेन्डआनो ओमफ्राय बिदिनो जोङो थेवबो दिहुनथारदों आरो समखौ माने फिसाजोनि बार्थडेनि थाखाय देग्लायबो सुटि लाबाय ओमफ्राय दाथ' एनिभार्सारिनि थाखाय सुटि लानो हाला मानो होनबा बियो एसे गुबुनावसो दंहैखायो नालाय दा जेब्ला जों सानैमोन अब्लाना टाइमा एसे एभेलेबलमोन ओमफ्राय दा जेब्ला जों साथाम जाबाय अब्लाना टाइमा एसे खमसिन जाबाय आरो साथामजों राननांगौ जाबाय नालाय ओंखायनो माने देग्लाय बिदिनो थांसिगोन आरो जोंना एनिभार्सारिया दुखुबो खुसिबो बिदिनो थांसै माने देग्लाय जों मालादि हाबा जाजेननिफ्राय दिनै 4 इयार्स कमप्लिट जालायलांबाय माने पात्ताखौनो मोनासै माने जिबनाव बै समनिफ्रायनो माने ज' थाखाबोनानै रायजो जाखाबाय थानाय इदिबायदिसो मोनलायलाङो माने दा गोसोखाङोबा माने बै समाव जेब्ला जों जोनोम मोन्दोंमोन अब्लानिफ्रायनो जों ज'नो थाखाबाय थानाय बायदि इदि मोनलायलाङोसै आरो गुबुनफोरा मा मोनो आं मिन्थिया माने आं बिदि मोनो आरो माने जिबना इदिनो गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो ज' थाबोनानै ज' देरबोनानै रायजो जाबोखानाय बायदि मोनो माने आरो जोंनिया जेबो दिनैल' नङा थांनाय बोसोरावल' नङा बिदिनो जाखाबाय थासिगोन मानोना जोंनि हाबानि दिन ओमफ्राय जोंनि फिसाजोनि जोनोम तारिख बेजों खाथि जाबाय माने बिदिनो सानबा 6 दिन 18आव फिसाजोनि डेट अफ बार्थ ओमफ्राय जोंना जाबाय 25आव बिदिनो एसेल'सो हेरफेर जाबाय नालाय टाइमा ओंखायनो माने बेजों मिलायबाय बेजों मिलाया बिदि जाहैबाय मोनसे मासावनो गोलैबाय नालाय ओंखायनो जों समखौ होनो हाला आंथ' हायो आंथ' हाउस वाइफसो नालाय जेबो खामानि गैया आंहा माने हासबेन्डआसो होनो हाया आरो जेब्लायबो गाव बिमा बिफानियाव जेसेबां सम होनो साना मानो गावनि फिसानि थाखाय एसेबाबो समखौ होनो लुगैसिनो माने जे गावनियावबा जेबो नंला थाथोंसै जाथोंसै बिदि सायो खिन्थु फिसाफोरनियावबा एसेबाबो बिमा बिफाया समखौ होनो गोनां जायो माने सम होथारनांगोन बिनि थाखाय एसेबाबो टाइम दिहुननांगोन बिदि मोनसे साननाया बयनावबो फैयो दा जोंबो बिमा बिफा जाबाय नालाय जोंनावबो दा बिदि फैसै आरो माने जोंनि एनिभार्सारिया थानोसै दे बिदिनो थाबजोंनो जों दोनलांबाय थानोसै नांगौबा फिसायानो एसे खुसियै जों फिसानि बार्थडेखौनो एसे मोजां होनो हाथोंसै बादे एसे जोनोम सान हिसाबै जों एसे पार्टि खालामनो हाथोंसै बिदि सानो आरो ओमफ्राय जोंनि एनिभार्सारिखौ थाथोंसै बिदिनो होननानै जालायलांनाय जाबाय माने माथो खालामनो लोगोफोर उपायथ' गैया नालाय ना बहाथो जेनेबा बोसोरसेयाव लोगो मोनबानो बोसोरफ्रोमबो दे जों एनिभार्सारिखौ जों ज' लोगो मोनबाय थागोन बेबो नङा नालाय ओंखायनो एसे दुखुजोंबाबो माने आङो साखि सावनायनि एसे रेडि खालामहैनोसै मानो होनबा मोनाबायानो नै उन्दै गोनां मानसि नालाय एसे थाब खालामनो सेस्था खालामनांगौ नङाबा हर जालांबाय थागोन थेवबो गोसोआव लुबैनाय दंमोन आरो बांद्राय पार्टि सार्टि होनो हायामोनब्लाबो ज'यैनो आफा बोराइ बाथौनो एसे
बोर बिनो मोननाय मोनब्ला साखि सावनो मोननाय मोनब्ला एसे गोसोआ गोजोनगौमोन बिदि साननाय दंमोन आरो दा उपाय गैया माथो खालामनो। बिदिब्ला आं साखि सावहैनोसै एसे सिम्पोलनो। फाय सरिनिफ्राय होमबालाय फाय।